खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। उड़िसानि बीजेपी एमपी भारतहारि महताबखौ लकसभानि प्रोटेम स्पीकार थिसनबाय। बखाखादाव पुलिसनि इनकाउन्टार डाकाति पल्लव बसुमतारिया जोखोम जादों। दाबनै गुबुन गुबुन जायगायाव घुस लानानै सानै फरेस्ट अफिसार हमजादों। इन्डियान आर्मियाव आब्रुथियारि साजा सा-11 जवानखौ कर्ट मार्शल। सोनाब बंगनि रायजो बेंगिरिया कलकाता पुलिसखौ गिदों। दिग्बयआव मिल्क सिल्क चकलेटआव खानस्रि मोनदों। आसाम पुलिसनि एसआइ उज्जवल बराखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। 5 बोसोर गथ'नि बिमा रुपाथि मुसाहारिया कक्लाबारिनिफ्राय गोमादों। मक्कायाव 900निबो बांसिन हज दावबायारिनि जिउ खहा। साहा बागानाव मासे मैदेरनि गोथै सह बोखांनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। उड़िसानि बीजेपी एमपी भारतहारि महताबखौ 18थि लकसभानि प्रोटेम स्पीकार एबा अरायथा नङि बुंथिगिरि महरै थिसनबाय। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ भारतहारि महताबखौ लकसभानि प्रोटेम स्पीकार महरै थिसनदों। मख'नो गोनांदि लकसभानि अरायथा बुंथिगिरिखौ जेब्लासिम सायख'आ अब्लासिम भारतहारि महताबा अरायथा नङि बुंथिगिरि महरै मासि सामलायगोन। लकसभानि बुंथिगिरि मासिया लांदां जानाय समाव भारत संबिजिरनि 95 दफानि सिङाव हादरगिरिया प्रोटेम स्पीकारखौ थिसननाय जायो। बबेखानि बे समनि गेजेराव लकसभानि एमपी के सुरेश, टीआर बालु, राधा मोहन सिंह, पागन सिंह कुलास्ते आरो सुदीप बंदोपाध्याया प्रोटेम स्पीकार बुंथिगिरि भारतहारि महताबखौ हेफाजाब होगोन होननानै पार्लियामेन्टारि एफेयार्स मन्त्रि किरेन रिजिजुआ मिथिहोदों। मख'नो गोनांदि 18थि लकसभानि गिबि जथुम्माया 24 जुननिफ्राय जागायगोन। 24-25 जुन खालि गोदानै सायख'जानाय सोद्रोमाफोरखौ प्रोटेम बुंथिगिरि भारतहारि महताबा समायखिरा लाहोगोन। रिपर्ट बायदिब्ला उड़िसानिफ्राय 7थि खेबनि थाखाय लकसभानि एमपी महरै सायख'जानाय भारतहारि महताबा बावैसो बारग'नांनाय लकसभा बिसायख'थिनि सिगां बिजु जनता दलखौ नागारनानै बीजेपीआव हाबदोंमोन आरो बीजेपीनि बेनाराव बिसायख'थि गेलेनानै फिन एमपी महरै सायख'जादों। गलाघाट जिल्लानि बखाखादाव साथाम डाकाइतनि सायाव गुलि गावनानै इनकाउन्टार खालामनायाव पल्लव बसुमतारि मुंनि सासे डाकाइतआ जोखोम जादों। बखाखाट पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 2023 मायथाइयाव उदय सांमाइ मुंनि सासे फोरोंगिरिखौ गावथारनानै बिनि बाइकखौ खावनानै लांनाया बिसोरनोमोन। बे केसजों लोब्बा गोनां बाबुल सयखिया मुंनि सासे डाकाइतनि न'आव पुलिसआ बृहस्पतिबार खालि हराव सिग्रोमदोंमोन। बे समावनो डाकाइत पल्लव बसुमतारिया खारनो नाजानायाव पुलिसआ गुलि गावनायाव जोखोम जायो होननानै मिथिहोदों। लोगोसेनो पल्लव बसुमतारिनिफ्राय गंसे 9mm पिस्तलजों लोगोसे गदब्रै गोथां गुलि आरो गदब्रै खालि कार्ट्रिज मोननो हादों पुलिसआ। बे केसजों लोब्बा थानाय बाबु सयखिया गौतम दलेमोनखौबो पुलिसआ एरेस्ट खालामदों होननानै फोरमायबावदों। सनितपुर आरो गलाघाटआव दाबनै गुबुन गुबुन जायगायाव घुस लानायनि दायाव सानै फरेस्ट अफिसारखौ एरेस्ट खालामदों एन्टि कराप्सन ब्रान्च भिजिलेन्सआ। बृहस्पतिबार खालि गलाघाट जिल्लानि डिभिजनेल फरेस्ट अफिसार एबा डिएफअ जन रन्जन दासखौ 30,000 रां घुस लानायनि दायाव भिजिलेन्सजों हमजादों। गुबुन फारसेथिं सनितपुर जिल्लानि गाब्रु फरेस्ट बिट अफिसनि बिट अफिसार गपाल देकाखौ हाग्रायाव रां लानानै गारि सोनायनि दायाव भिजिलेन्सनि एन्टि कराप्सन ब्रान्चआ एरेस्ट खालामदों। महाराष्ट्रनि पुणे खारखियाव थानाय इन्डियान आर्मिनि मोनसे केम्पआव गोख्रों आब्रुथियारि साजा फोसावदों सा-11 जवाननि हेंथायै। डिप्ल'मा कर्सनि सोंलु बिलाइखौ स्रोदै फानखोमानाय आरो बायखोमानायनि दायाव गासै सा-11 जवानफोरखौ आर्मिनि नेमखान्थि बायदियै कर्ट मार्शल खालामदों। बेनि अनगायैबो सासे हावलदारखौ रेंक डाउन खालामनानै 89 साननि क्वार्टार गार्ड जोबथेसालियाव जोबनानै दोनदों। इन्डियान आर्मिनि सामारि सेक्युरिटि फर्स कर्ट बायदियै रिग्रास पानिशमेन्ट हिसाबै सा-11खौ 13 दाननि जोबथेसालियाव दैथायहरो आरो साख्रिनिफ्राय डिसमिस खालामो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला
3 लाख 2 लाख 50 रोजा आरो 2 लाख 20 रोजा रां लानानै सासे हावलदारा सोंनाय बिलाइखौ फानखोमादोंमोन। सोनाब बंगनि रायजो बेंगिरि सिवी आनन्द बसआ बुंदों दि आथिखालाव गाव सोनाब बंग पुलिसनि सायाव गिनाय मोनदों। बेनिखायनो सोनाब बंग पुलिसनि सायाव फोथायनाय गैया होननानै बुंबावदों। मख'नो गोनांदि साननैसो सिगाङाव सोनाब बंगनि पुलिस रैखाथि नाङा होननानै गावनि राजभवननिफ्राय ओंखारलांनो बिथोन होदोंमोन। 72 बोसोर बैसोनि आजरा मोननाय IAS अफिसार आरो आथिखालाव सोनाब बंगनि रायजो बेंगिरि बिबानाव थानाय सिवी आनन्द बसआ सोनाब बंग पुलिसनि सायाव फोथायनाय गैया होननानै गावनि राजभवनाव थानाय पुलिस हानजाखौ ओंखारलांनो बिथोन होनायनि जाहोनानो जादों आथिखालाव BJP आरो तृणमूल कंग्रेसनि गेजेराव सैलायथारा। थांनाय 14 जुन खालि जेब्ला BJPनि दैदेनगिरि शुभेन्दु अधिकारिया बिसायख'थियाव दुखु सैनांनाय सुबुंफोरखौ राजभवनाव थांनानै रायजो बेंगिरि सिवी आनन्द बसखौ लोगो हमहैदोंमोन अब्ला रैखाथि बिबानाव थानाय सोनाब बंगनि पुलिसआ बिसोरखौ राजभवनाव हाबनो होआखैमोन। बेनि उनावनो रायजो बेंगिरि सिवी आनन्द बसआ कलकाता पुलिसखौ समबारखालि राजभवनाव रावबो कलकाता पुलिस थानो मोना होननानै बिथोन होदों। मख'नो गोनांदि कलकाता पुलिसआ राजभवननि साखाथि फाखाथि 144 CRPC धारा फोसावनानै गोबां सुबुंखौ राजभवनाव थांनो होआखैमोन। बे बिथिङाव कलकाता गोजौ बिजिरसालिया सोंथिबो सोंदोंमोन दि बिब्दिब्ला रायजो बेंगिरिखौ कलकाता पुलिसआ हाउस एरेस्ट खालामदोंमोन नामा? खरसा आसामनि दिग्बयआव डेयरी मिल्क सिल्क चकलेटआव खानस्रि मोनदों। सासे आइजोआ गावनि फिसाजोनो जेब्ला डेयरी मिल्क सिल्क चकलेटखौ बायनानै होदोंमोन अब्ला चकलेट सिङावनो खानस्रि मोननाय खौराङा जोबोद आराव जादों। बे जाथायखौ लानानै आइजोआ ससियेल मिडियानि जोहै आथिखालाव फुड सेफटि बिफाना बेनि सायाव राहा लानांगौ होननानै खावलायदों। अदेबानि आदार रैखाथि बिफाना उननि समाव मा राहा लायो बेखौ उननि समासो मिथिहोसिगोन। थांनाय 2022 मायथाइयाव दरं जिल्लानि धुला थानानि बिबानाव थानाय SI उद्भल बराखौ आसाम पुलिसनि DGP GP सिंआ साख्रिनिफ्राय होखारबाय। केस नम्बर 01/2023 नि जोहै बिफानारि नायबिजिरनायनि उनाव गोबां फोरमान मोननानै SI उद्भल बराखौ दायनिगिरि महरै मोननो हादोंमोन आरो बेनिखायनो SI उद्भल बराखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जाबाय होननानै DGP GP सिंआ ससियेल मिडियायाव फोसावदों। मख'नो गोनांदि 2022 मायथाइनि 11 जुनाव 13 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाया धुला थानानि सिङावनो थैदोंमोन। बे समाव अ'सनि बिबानाव SI उद्भल बरायानो दङमोन। आथिखालाव आइजो खारनाय दोनखारजानाय गोमानायनि बिबाङाबो बर' माहारिनि गेजेराव सानफा एफा बांलांनो हमदों। अदेबानि आइजो खारनाय दोनखारजानाय आरो गोमानाय बायदिया बर' हारियावबो मोनसे हारिमु बायदि जालांनो हमबाय। थिग बेबायदिनो थांनाय सुक्रुबार बारायनिफ्राय गोमानानै दङ बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय कक्लाबारि गामिनि अन्न मुसाहारिनि बिसि रुपाथि मुसाहारिया। अन्न मुसाहारिया फोरमायथिनाय बायदिब्ला गावनि 5 बोसोरनि उन्दै गथ'खौ फुंबिलि समनि 7 रिंगासो समाव स्कुलाव दोनलांनायनि मुङाव सोरबा गुबुन हौवाजों खारखोमालाङो। फिसाय अन्न मुसाहारिया गावनि बिसि रुपाथि मुसाहारिखौ न'आव फैफिननानै रुजु रुमैयै संसार जाफिननो हालाय हाफाय हांख्रायदों। अन्न मुसाहारि आरो रुपाथि मुसाहारि सानैबो उन्दै समावनो मोजां मोनलायनानै जुलि जादोंमोन आरो रुपाथि मुसाहारिनि खावलायनायाव उन्दै समावनो रुपाथिखौ लाबोनानै जुलि जानायनि उनाव रुजु रुमैयै संसार जाबोदोंमोन। दिनै बेबायदि सासे आइजोआनो गावनि 5 बोसोरनि सासे उन्दै फिसाज्ला आरो फिसायखौ गारनानै गुबुनजों खारफालाङो होननानै फिसाय अन्न मुसाहारिया फोरमायदों। गले गले गावनि बिसिखौ न'आव फैफिननो खावलायदों अन्न मुसाहारिया। बेनिखायनो रुपाथि मुसाहारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 6900661076 8638333520 जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायदों। इस्लाम धोरोमनि गोथार थावनि मक्कायाव 900निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा। बोथोरनि दुंखावनायखौ थावरिनो हायैयाव मक्कायाव हज दावबायनो थांनाय 900निबो बांसिन दावबायारिफ्रा जिउ गोमादों। बेनि उनाव आरबनि देरसिन मार्गआव गोथै सह दोननो जायगा गैयि जादों।
रिपर्ट बायदिब्ला बे समाव मक्कायाव बोथोरनि दुंथाया 52 डिग्री सेल्सियाससिम गोजौआव थांदों। जाउनाव 900निबो बांसिन हज दावबायारिफ्रा थावरिनो हायैयाव जिउ गोमाबाय होननानै सऊदी आरबनि खुंथाया फोसावदों। बबेखानि जिउ गोमानाय हज दावबायारिफोरनि गेजेराव सा 68 भारतनि। बेनि अनगायैबो माखासेया गोब्राब लोमजागासिनो आरो माखासेया गोमानानै दं होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि मक्कायाव बोथोरनि दुंखावनायनि थाखाय हज दावबायारिनि जिउ गोमानाया बेनो गोदान नङा। सिगां बोसोरफोरावबो माखासे हज दावबायारिफ्रा बोथोरनि दुंखावनायखौ सहायनो हायैयाव माखासे दावबायारिफ्रा जिउ गोमादों। नाथाय थासारिया देग्लाय गाज्रिसिन आरो जेसेबां गोबाव बेबायदि थागोन थासारिया गाज्रिसिन जालांगोन। तिनसुकिया जिल्लायाव थानाय गंसे साहा बागानाव शुक्रबार फुंनि समाव मासे मैदेरनि सोमोनांथावै थैनानै थानाय गोथै सह'खौ बोखांनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फेंगिरि ब्रह्मजना मैदेरनि बेबायदि थैनानै थानाय हालतखौ नुनानै मोनदोंमोन होननानै बुंदों। गावनि जानाय आदारनि थाखाय आन्दायनानै गामियाव फैनायनि उनाव मा जाहोननि थाखाय थैनो गोनां जाखो बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बे दुखुनांथाव जाथायनि खौरांखौ हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा मोननायनि उनाव जाथायसालियाव नुजाथिफैनानै मैदेरनि गोथै सह'खौ पस्टमर्टेम खालामनो लानानै थाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।